जोंहा गुबुन मोनसे आयदाया एसे आइजोफोरखौ लानानै आरो नैबे आयदाया एसे जेनेरेल बेनिखायनो जों मोनाबिलि समावहाय आइजायानिफ्राय जोङो जेसायानिफ्राय जोङो नायनो जेसाया 30 बाला 21 सेरि आङो 18निफ्राय फरायनि 18निफ्राय आं फरायलांनि जेसाया 30नि 18निफ्राय फरायलांनि अबसे बिनि गोजौनिफ्राय जेब्ला जों फरायबोयो जोङो साबसिन बुजिनो हायो बेनिखायनो आं ससे फरायनो नामा 30नि 1निफ्राय माखासे बाथ्राफोरखौ आं फरायना लानि फोरबुआ होनबाय आयौ आंनि जेंना सिखांग्रा बिसाज्लाफ्रा जाया खायदा खालामो आन्थाइनि खायदाया आंनिफ्राय नङा आरो जाया गुबुनफोरजों सन्देह खालामो आन्थाइनि सन्देह खालामनाया आंनि जिउनि नङा बेबायदिनो बिसोरो पापनि सायाव पाप खामसिनो बिसोरो आंनियाव सोङालाबा मिसराव थांनो ओंखारबाय फारावनि सान्थ्रिफोरखौ लानानै गावसोरखौ जर गोरा खालामनो आरो मिसरनि सायख्लुमाव आश्रय लानो थाखाय आन्थाइ फारावनि जराव नोंसोरो बरसा खालामब्ला लाजिनांगोन आरो मिसरनि सायख्लुमाव आश्रय लाब्ला निन्दि जागोनसो मानोना बिनि हादानगोराफ्रा जासिगोन जों बेनि उनावहाय 18 थाङै दानाब्ला आरो बिनि जुनै फोरबुआ नोंसोरनि सायाव दया खालामनो नेदों आरो बिनि जुनै बियो नोंसोरखौ अनखांनो गोजौआव थादों मानोना फोरबुआ न्याय बिसारनि इसोर साब्बाइस बयहाबो जाया बिखौ लामा नायो मानोना ओइ रायफोर जाया जेरुसालेम जायनाव खामिदों नोंसोरो गाबनो नांबावनाय नङा बियो नोंसोरनि गाबज्रिनाय रावखौ खोनामारनो गमामा नोंसोरखौ दया खालामगोन बियो बिखौ खोनामारनो नोंसोरखौ सेंगोन आरो फोरबुआ नोंसोरनो निदाननि ओंखाम आरो खस्थ'नि दै होबायब्लाबो नोंसोरनि फोरोंग्राफ्रा खाखमा बावनाय नङा नोंसोरनि मेगनफ्रा गावसोरनि फोरोंग्राफोरखौ नुनो मोनगोन जेब्ला नोंसोरो आगदा एबा आगसिथिङै गिदिङो अब्ला नोंसोरनि उनथिङैनिफ्राय नोंसोरनि खोमाफ्रा बे बाथ्राखौ खोनानो मोनगोन लामाया बेनो बेजों थाबायदो जोंनि आयदाया लामाया बेनो बेजों थाबायदो लामाया बेनो बेजों थाबायदो दा खोथाया जेब्लाबो ओरै जाहैयो बे बाथ्राफोरा इसोरा गावनि लेंफोरखौ बाहायनानै सोरखौबा बुंनाय बाथ्रामोन दिनै जों जेखौ बाइबेल महरै मोनदों इसोरनि बाथ्रा महरै दिनै जोङो जोंनि आखायाव मोनदों बे बाथ्राफोरा मोनसे समाव सोरखौबा बाहायनानै इसोरा गावनि लें सोरखौबा बाहायनानै सोरखौबा बुंनाय आरो मानो बुंनो गोनां जानाय माब्ला बुंनाय बेफोर गासैबो दङ बेनिखायनो जोङो बै गुदि बाथ्राखौ बुजियोब्लासो दिनै जोंखौ मा बुंनो नागिरदों बेखौबो जों बुजिनो हायो दा बेवहाय बुंनाय बाथ्राया लामाया बेनो बेजोंनो थाबायदो बुंनाय बे बाथ्रायाबो सोरखौ बुंदोंमोन सोरनो बुंदोंमोन मानो बुंदोंमोन मा जादोंमोन नाय खोथा फैयो आरो बाइबेलखौ जेब्ला जोङो नायो दा बेवहाय आं एसे फरायबाय जोङो 30नि 1निफ्राय एसे फरायबाय बेवहाय जों मोननो हादों इसोरा इजराइलफोरखौ बेवहाय दुखु मोननानै बुंनाय बाथ्रा बिसोरो मा खालामदोंमोन इजराइलफोरा इसोरनि सोमोनांथाव खामानिफोरखौ बिथांमोना नुनो मोनदोंमोन गावसोरनि मेगनजों इसोरनि खामानिखौ इसोर जे दंमारथारो बेखौ बिथांमोना गावसोरनि मेगनजों नुनाय मानसिफोर मानोना नाय नोङो बिथांमोना मिसराव दंमोन फारौनि आखाइ सिङाव बेनि नारसिननाय बेनि सैहो नांनायाव गोब्राबथार बिथांमोना सैनो गोनां जादोंमोन इसोरा बिथांमोनजों लोगोसे थानायखायसो बिथांमोना बै फारौनि गोब्राबथार सैहोजानायनिफ्राय बिथांमोना बारग' हादों खारग' हादों नाथाय जोङो जेब्ला नायनो थाङो जेब्ला जोङो
ओंखारलांनाय जात्रा पुस्त बेयावहाय जोङो नायो मागिनाय अयथासार बिसोरनि सायाव खालामदोंमोन जों मिथिगौ इजराइलफोरखौ टटेलि फोजोबस्रांनायनि खायदा फारौ राजाया खालामदोंमोन मानोना बिथांमोना जों जागायजेननाय जेब्ला स्ट'रिखौ नायो जागायजेननाय हिस्ट्रिखौ जेब्ला जों नायो जों मिथिगौ बिदाफोरा जसेफखौ फानहरबाय बेनिफ्राय जागायजेनदों मिसरनि बाथ्राया बिदाफोरा जसेफखौ मेगन सानानै नायनो बानानै बेखौ स्टार्टनोसो गायदा खालामदोंमोन नाथाय स्टार्ट लाखिसै उनावहाय फानहरबाय आरो मिसराव सहैबाय बेनि बाथ्रा जों मिथिगौ मिसराव जेब्ला सहैबाय माखासे बोसोरफोरनि उनाव जेब्ला कानानाव जेराव जाकबा गावनि गुबुन 11 फिसाज्लाफोरजों लोगोसे दंमोन बेयावहाय आंखाल जाबाय दा जसेफासो गोबांथार आदारफोरखौ बुथुमनानै दोनदोंखाय जाकब आरो बिनि फिसाज्लाफोरा जोबथारनायाव मिसर फारसे थांनो गोनां जादों बे बाथ्राखौ जों मिथिगौ ओंखाम आंखाल जानायनिफ्राय गावसोरखौ बासायनो थांनानै थानो थाखाय आदार नागिरनानै जाकब आरो बिनि फिसाज्लाफोरा मिसराव थांनायनि बाथ्रा जों मिथिगौ बिनिफ्राय जसेफआ उनावहाय गावनि सिनायथिखौ होनानै गाव जे बै जसेफआनो जायखौ बै बिदाफोरा फानहरदोंमोन बे सिनायथिखौ होनानै मा खालामदों गावनि बिफा गावनि फंबाय बिदा बिसोरखौ मिसराव लानानै थांदों बिनिफ्राय मिसराव इजराइलफोरनि जागायजेननायनि बाथ्रा जों मिथिगौ नैबेनिफ्राय दा बे समावहाय 70 जन 70 जाकब आरो बिनि फिसाज्लाफोर आरो बिनि फिसाज्लाफोरनि फिसाज्लाफोर गासै बिसोरो 70 जन मिसराव हाबदोंमोन नाथाय दसे समनि उनाव जों नुनो मोनो बे 70 जन जानानै थाबाय थायाखिसै 70 जानानै थाबाय थायाखिसै इसोरा बोर होबाय आरो बे बोरा बबेनिफ्राय फैदों आब्राहामनिफ्राय फैदों मानोना इसोरा बुंदोंमोन आब्राहाम नों जुदि आंनि लिंनाय आंनि बुंनायखौ खोनासङोब्ला आं नोंखौ बोर होगोन नोंनि फिसाफोरखौ बै नख्रांनि हाथरखिफोर बायदि खालामगोन नोंनि फिसाफोरखौ सानख'नो हायै बै लैथोनि बालाफोर बायदि आं खालामगोन आरो दिनै मिसराव इजराइलफोरखौ लोब लोब बाराय होबाय इसोरा बेखौ नुनानै फारौ राजाया गिख्रंबाय मिसरारिफ्रा गिख्रंबाय बेनिखाय इजराइलफोरखौ टटेलि फोजोबनायनि मोनसे मा खालामदोंमोन आसुनि प्लान फारौ राजाया बानायदोंमोन आरो बियो बेबायदिमोन मसी जोनोम जानाय समाव मा खालामदोंमोन जों बयबो मिथिगौ खारन बाइबेलनि बे सल'फोरखौ जों मिथिगौ मसीया जोनोम जानाय समाव नील दैमायाव मानो मसीखौ बिमाया मोनसे नोलोनि ख'आवहाय दोननानै मानो फोजावहरनो गोनां जानाय मोनथिगौ जोङो साफ्रोमबो हौवासा गथ'फोर सारि जानायखौ सिथारनो एबा नील दैमायाव गारसोमनो फारावनि हुकुममोन साफ्रोम इजराइलारि हौवासा गथ' जोनोम जायोब्ला बे गथ'खौ नील दैमायाव गारसोमनानै फुथारनायनि बाथ्रा मानोना हिनजावसाफोरखौ दोननो थिनदोंमोन इजराइलारि हिनजावसाफोरखौ दोननानै हौवासा जोनोम जायोब्लानो बेखौ सिथारनांगौ बेनि गेजेरजों जों बेखौ मिन्थिनो हायो मोनसे हारि आरो मोनसे कालचारखौ लाखियोब्ला जों गोबां समाजानो हिनजावसाफोरखौ होननानै हिनजावफोरासो लाखियो होननानै सानो आरो नाथाय बाइबेलनि बायदिब्ला आं बिब्दिहै नुवाखै इजराइलफोरा जोबस्रांगौमोन हिनजावफोरखौल' दोनदों हौवा साफ्रोमबो गथ'फोरखौ सिथारनाय जादों इजराइल मोनसे जातिखौनो फोजोबस्रांनो थाखाय खारन हौवा मानसि थायोब्ला बेनि गेजेरजों जातिया थांनानै थाबाय थागोन मोनसे हारिया थांनानै थाबाय थागोन खिन्थु हिनजाव मानसिब्ला बियो गाबोन सासे मिशनारिजों हाबा जाबाय अब्लानो जोब्बाय मिशनारि मानसिजों हाबा जायोब्लानो जाति गैला भाषा गैला लासै सोलायलांनो गोनां जाबाय खारन बिफानिखौसो लानांगौ जायो नालाय गथ'फोरा बेनिखाय हौवासाफोरखौ सिथार होनायनि मोनसे कारना बेनोमोन जे इजराइलखौ जाति हिसाबैनो हारि हिसाबैनो फोजोबस्रांनायनि इसोरनि प्लानमोन नाथाय इसोरनि बोर जाय मानसिफोरनाव दङ मानसिनि मोनसेबो आसुनिजों मानसिनि मोनसेबो प्लानजों बेखौ फोजोबस्रांनो हाया
बेखौ जों नुनो मोनदों। बेनि उनाव इसोरा मा खालामखो? इसोरा बेबायदि सैनांनाय मानसिफोरखौ बोख'नानै लाबोनो, दैख'नानै लाबोनो, उदांस्रि होनो गावनिनो लें मसीखौ थिनहरनायनि बाथ्रा जों मोनथिगौ। जेब्ला मसीया बिथांमोनखौ मिसरावबो गोबांथार इसोरनि खामानिखौ मसीनि गेजेरजों नुनो मोनदों। फाराव राजाया नुदों, मिसरनि साफ्रोम मानसिफ्रा नुनो मोनदों, इजराइलारिफ्रा गावनि मेगनजों इसोरनि बे सोमोनांथाव खामानिखौ नुनो मोनदों। बेनि उनाव जेब्ला ओंखारबोदों जों मोनथिगौ, फारसेथिं फाराव राजानि सान्थ्रिफोरा बिसोरखौ हगार हरखांनायनि उनावबो बिथांमोनखौ सिथारजोबनो होननानै होसोबोदोंमोन। बे समाव लाख 6 लाख हौवाफोरानो, बेबायदि हौवाफोरानो 6 लाख जाबाय। 70 जनल' थांदोंमोन, दा 6 लाख हौवाफोरानो। हिनजावफोरखौ साननाय जायाखै, गथ'फोरखौ साननाय जायाखै। 6 लाख मानसिफ्रा मिसरनिफ्राय ओंखारबोदों, हौवाफोरानो। अब्ला जुदि 6 लाखब्ला बिसोरनि हिनजावफोर लायोब्ला, गथ'फोर लायोब्ला बेसेबां लाख जागोन जों मिथिया। बे समावहाय बांसिनै गथ'फोर आरो हिनजावफोरखौ हिसाब खालामनाय जायामोन। जों मिथिगौ जिसुनि समावबो हिनजावफोरखौ बारा हिसाब खालामनाय जायामोन। 5,000 मानसिफोरखौ जाहोनाय होननानै बुंदों, खिन्थु हौवाफोरखौल' सानदों बेयावबो, हिनजावफोरखौ सानाखै आरो गथ'फोरखौ सानाखै। जों मिथिगौ आरो हिनजावफोरखौ बारा हिसाब खालामनाय जायामोन बे समाव, गथ'फोरखौ बांद्राय हिसाब खालामनाय जायामोन। 6 लाख हौवाफोरा ओंखारबोदों। दा बिसोरखौ सिथारजोबनो होननानै, इजराइलफोरखौ सिथारजोबनो होननानै फाराव राजाया गावनि सान्थ्रिखौ लानानै होसोबोदोंमोन। फारसेथिं दै लैथो, बेजों थाङोब्लाबो दैयाव थैजोबखायो, थाबाय थायोब्लाबो फाराव राजानि सान्थ्रिफोरनि आखायाव थैजोबखायो। आरो बेबायदि समावहाय इसोरा मा सोमोनांथाव खामानि मावदोंमोन जों मिथिगौ। लैथोनि दैखौनो खावनै खालामनानै, बे लैथोनि दैनि गेजेरजों लामा बानायनानै इसोरा बारहोदोंमोन बिथांमोनखौ। नुदों बिसोरो इसोरनि बे खामानिखौ। बालाबारियाव फैबाय, दै गैया। दै लोङाब्ला मानसिया बेसे गोबाव थांनानै थागोन? थैजोबगौमोन। नाथाय अन्थाइनि गेजेरजों दै लोंहोनायखौ बिसोर नुदों। इसोरनि बे खामानिखौ नुदों बिथांमोना। जानो गैयामोन बालाबारियाव। सानफ्रोमबो फुङाव इसोरा बिसोरनो मान्ना सिथाव जगायोमोन। गाबोननि थाखाय खनखानो मोना, बुथुमखानो मोना। इसोरा बुंदोंमोन। सानफ्रोमबो जगायनो हाग्रा इसोर, बेखौ बिथांमोना नुदोंमोन। लाख लाख मानसिफोरनो सानफ्रोमबो जाहोनो हाग्रा इसोर बियो होननानै गावनि मेगनजों नुनाय, गाव बिनि अभिगता, इसोरनि खामानिनि अभिगता, मोन्दांथि बिसोरो मोनदोंमोन। बेनि उनावहाय नायदो आरो मा जाखो? जसुवाया जोंनो जसुवानि 26 अध्यायाव बे गासैखौ बुंफाफिनदों गावनि मानसिफोरनो। बेनि उनाव मा जाखोनो? बिसोर इजराइलफोरखौ फैदों होननानै खोनानानै खाथि खालानि गुबुन गुबुन राजाफोरा बिसोरखौ सिथारनो, बिसोरखौ दावहा होनानै, बिसोरजों नांनानै बिसोरखौ सिथारजोबनो फैदोंमोन। नाथाय इसोरा बिसोरखौ देरहाहोदों होनना बुंदों। बायदि बेराम आजार जादोंमोन लामा गेजेराव, इसोरा बिथांमोनखौ सोखाबोदों। बे गासैखौ बिथांमोना नुदोंमोन। अब्लाबो इसोरनि बे सोमोनांथाव खामानिफोरखौ, इसोरनि बे अननायफोरखौ मोनदांजोबनानैबो, मिथिजोबनानैबो बिसोरो बेबायदि मानसिफोरमोन। इसोरा बांसिन दुखु मोननाय, बेजार मोननाय खामानिया मा मोनथिगौना इजराइलफोरनि थाखाय? जाय इसोरा इसेबां अनखौ, जाय इसोरा इसेबां मावो बिसोरनि थाखाय, बे इसोरखौ बिसोर थाब थाबनो बावगारोमोन। बे अनग्रा इसोरखौ, बे जगायग्रा इसोरखौ, बे बिसोरखौ दैदेनग्रा इसोरखौ नागारनानै बिसोरो जाय मोदायफोरा, जाय मुर्ति मुसुखाफोरा बिसोरनि थाखाय मोनसे फिसा जेबो मावाखै, बेफोरखौसो खुलुमलाबायग्रा बेबायदि मानसिफोरमोन बिसोरो। बेनिखायनो इसोरा बिसोरखौ दुखु मोनोमोन, बेजार मोनोमोन। आरो बेबायदिनो इसोरा बिसोरखौ गले गले सैनो हगारनानै होफिननायखौ जोङो नुनो मोनो। जसुवानि उनाव नाय,
बे इजराइलफोरा मा खालामदोंमोन जसुवानि उनाव न्यायगिरि फैयो जाजेस न्यायगिरि असमियाव मा बुङोमोनथाय न्यायगिरि बिसारकर्ता बेवनाय बिसोरो इसोरखौ बावगारबायनो इसोरा बिसोरखौ सोरनोबा हगारनानै होबाय बेसेबां बोसोरसे नांबायनो आरो बिसोरनि गेजेरनिफ्राय सोरबा दैदेनगिरिफोर फैलायबाय फैनानै आरो बिसोर जेब्ला गोसो गाबफिनो सोलायफिनो इसोरा बिसोरनो दैदेनगिरि होलायबाय देरहालायबाय आरो बावगारलायबाय आरो एखे गुबुन मोदायफोरखौ खुलुमलायबाय आरो गोग्लैलायबाय न्यायगिरिया बेजोंनो जागायजेननाय आरो बेजोंनो जोबनाय गले गले इसोरखौ मोननानैबो मोनथिनानैबो आरो नैबे जेसायावबो बे खोथाखौनो बुंदों जायफोरा इसोरखौ मोनदांबाय मोनथिबाय बिसोरो इसोरखौ बावगारनाय इसोरनिफ्राय गोजान जानाय बेखौ दुखु मोननानै बुंनाय बाथ्रा जोबनायाव इसोरा बिसोरनो बे आखा होननानै बुंनाय बाथ्रा जोंनि जे आयदा बे आयदाया जाबाय आखा होननानै बुंनाय बाथ्रा जेब्ला जों 18निफ्राय नायो लामाया बेनो बेजोंनो थाबायदो होनना बुंनाय बाथ्राया बे नोंसोरो ओरैथिं आन्दायोब्ला बिदिसो बुंदोंना जेब्ला नोंसोरो आगदा एबा आगसिथिङै गिदिङो अब्ला नोंसोरनि उनथिङैनिफ्राय नोंसोरनि खोमाफ्रा बे बाथ्राखौ खोनानो मोनगोन लामाया बेनो बेजों थाबायदो इजराइलफोरखौ बुंदों जेब्ला नोंसोरो आन्दायलाबायगोन बिथिं थाङां जागोन बेसोर नंगौदां आन्दायलाबायगोन बे समाव नोंसोरो इसोरनि माथोखौ खोनागोन बेबायदि आन्दायनाय समाव बेबायदि गोनो गोथो जानाय समाव इसोरनि माथोखौ खोनागोन लामाया बेनो बेजोंनो थाबायदो आन्दायनो हगारनानै होनाय नङा इसोरा बे बाथ्राखौ बुंदों आरो दिनै नोंसोरो गोसो गाबफिनोब्ला नोंसोर जुदि आन्दायदों होननानै गुरै जानानै आंनि सेराव फैयोब्ला आं माथो होगोन आंनि राव दिनैबो नोंसोर खोनागोन लामाया बेनो बेजोंनो थाबायदो बे जाबाय जोंनि आयदा इजराइलफोरखौ बेबायदि बुंनो गोनां जादोंमोन आन्दायोमोन जेब्लाबो बिथांमोना ओरै थाङां बिथांमोना बेबायदि जायोमोन बेसो थिग जागोनदां कनफिउजन बेबायदि मोनसे समावहाय इसोरनि जि राव बे रावखौ इसोरा बुंदों आं बे समाव नोंसोरखौ माथो होगोन लामाया बेनो बेजोंनो थाबायदो दिनै जोंबो बेबायदि संसाराव गैयाने बेबायदि संसाराव गैयाने जेराव जोङो गोबांथारै आन्दायदों जेराव जोङो गोबांथारै बैथिं थाङां बेखौ लाहां बिब्दि जागासिनो दङ बेबायदि संसाराव इसोरा जुदि जोंखौ माथो होनो नागारोब्ला जों बांसिन आन्दायनाय नङा ने इसोरनि माथो आरो इसोरनि रावखौ मा बुंदों नोंनि बाथ्राया आंनि आथिंनि देम्फु आरो आंनि लामायाव स्रां होग्रा जाबाय इसोरनि रावखौ बुंदों जेब्ला खोमसि दरसि जायो जोंनि सिगाङाव जेब्ला गासैनो कनफिउजनासो जोंनि सिगाङाव फैयो बे समाव जोंनो स्रां नांगौ जायो गासैखौबो रैखा खालामनो हाग्रा स्रांनि बोलोआ जाबाय बे दायो जुदि बेयाव बे लाइटआ थाङोब्ला जों जेखौबो नुनाय नङा जों गावजों गावबो नुलायनाय नङा जेबो नुनाय नङा जेबो रोखा जानाय नङा इसोरनि बाथ्राखौ स्रांजों रुजुनायनि बाथ्राया मा गासैखौबो बियो नुजाहोगोन आरो रोखा खालामगोन बेनिखायनो बेबायदि संसाराव एसेबां बेले बेजे बेबायदि संसाराव जोंनो इसोरनि बाथ्रानि प्रयोजन लामाया बेनो बेजोंनो थाबायदो बेनो थिक होननानै बुंग्रा बेबायदि माथो बेबायदि राव जोङो खोनानो जोङो मोननो नांगोन नाथाय बे मोनाबिलि समाव आङो नैबेखौ एसे बुंनानै फोजोबनो नागिरदों गोलाव आरो गोबाव खालामालासे नैबेखौ बुंनानै फोजोबनो नागिरदों लामाया बेनो होननानै बुंना फोजोबाखैना इसोरा लामाया बेनो बेयाव
जोबाखै इसोरनि माथोआ बेजोंनो थाबायदो होननानै दङ आरो बेजोंसो कमप्लिट जादों लामाया बेनो होननानै मिथिनो हागौ बे थोजासे नङा दिनै बे मोनाबिलि समाव नैबेनिसो बाथ्रा एसे बुंनो आं हास्थायदों बे थोजासे नङा बेनो थिग होननानै मिथिनो हागौ बेखौनो मावनाया मोजां होननानै मिथिनो हागौ बेखौनो फोथायनाया मोजां होननानै मिथिनो हागौ बेखौनो खुलुमनाय सिबिनाया मोजां होननानै मिथिनो हागौ खिन्थु बेखौ खालामदोंना खालामाखै बेयावसो फारागा बेयावसो फैगोन बेनो मोजां होननानै मिथिनायाव थोआ नङा बेसेबाङा बेनो थिग होननानै मिथिनायाव जोबा नङा बेयो जोंहाथ' समस्याया दिनै बेसो ख्रिस्टियानफोरनि समस्याया बे जों मिथिया ने नंगौआ मा नंखाया मा जों मिथिया ने मोजाङा मा गाज्रिया मा जों मिथिया ने मिथिगौथ' जोङो नाथाय बेयाव जोबा बेयो थोजासे नङा नों नंगौ होनना मिथिनानै बे नंगौखौ लानो हादोंना हायाखै बिसोर बेनो थिग लामा होननानै मिथिनानै बे लामायाव नों थाबायनो हादोंना हायाखै बिसोर खोथाया आरो फारागा नैबेनिफ्रायसो फैगोन जास्ट मिथिनायाव फैनाय नङा आरो इज्राइलफोरखौ बुंनाया बेनोमोन बेनो थिग बेखौ माव बेनो थिग बेखौ माव बेनिफ्राय जोङो जेब्ला थिग होननानै मिथिनानैबो नंगौ होननानै मिथिनानैबो मोजां होनना मिथिनानैबो जेब्लासिम जोंनि गोसोखौ बेखौ गनायना लानो बेखौ जोंनि जिउआव मावफुंनो जोङो गोसोखौ गुरै खालामनो हाया अब्लासिम जेबो खामानि गैया अरा खामो होनना मिथिनायाव थोजासे जागोन जानाय नङा बेयो अरा खामो होननानै मिथिनानै जुदि बिनिफ्राय गोजानाव जों थांनो रोङाब्ला बेखौ गिनो रोङाब्ला अरा खामो होननानै बारसोमोब्लालाय मा जागोन बेलाय बेखौ गियान होननानै बुङोना मिथिखाजोबनानै बेयाव बारसोमना लानायखौ गियान होननानै बुंनाय नङा बेनिखायनो मोनथिनाया knowledge itself is not sufficient information itself is not sufficient जोंनि मिथिनायाल' थोजासे नङा बुंनो रोंनाया थोजासे नङा सोलायनाया बिनिफ्राय फैयो गुरै जानानै मावनायनिफ्राय नाय आब्राहामनि खोथा आं बुंबाय जोङो बेनिफ्रायनो जों जागायजेननाय 12 आयदा जों बेवहाय आब्राहामखौ इसोरनि लिंनायखौ जोङो मिथियो बेवहाय नाय